लागाव बैसागु मोसानायनि अमा बुथारबाय आरोना सेंग्रा सिख्लानि पार्टि आरोना दिनै लोगोफोर जागा जानांदोंलै हले डाइरेक्टलिनो अमा गोरानाय खोन्थाबाय आरोना लोगोफोर मा खालामनो आरोना अखासो हाना होबाय मा जागोनथाय दिनै ओरैबायदि नै कारेन्ट गैया अखा हानानै डेन्जार मबाइल चार्ज लाबाय आरोना मटर सलायनानै मा खालामनो आरोना नै लोगोफोर अखासो गोलैबाय अनला ओंख्रि संनायावनो मा खालामनो डेन्जार अखा मा जागोनथाय दिनैनि दिना पार्टियानो एकदमबारे अखासो हालाजोब्बाय नै डेन्जार अखालै हले दिनैनि दिना मा जागोन नै लोगोफोर अमा बेदरखौ एवबाय आरोना बरियानो मस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एरग्रायाबो आंसो आरोना माबोरै जायो जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै सापर्ट खालामना होदो आरोना लोगोफोर